जों साइमानो बे जों सिनि बर'नि बागै BSF बिसि कलबाना जरानावैनो आन्दलन खालामफैया हायफोरनो सुलुखा जे ताबुबो पजे डिमान्ड जों सिनि बर' लाइमोन एसपिरेशन अब ताबो सल्यूशन खालामफैया आम 1991 अब समाज संस्कृति कमिटिनि रिपोर्ट मांखा कमिटि सरकारनि मांखा हायफोरनो आबो सल्यूशन खालामया तामागि सल्यूशन नि आगे अब आं साराबो जोङो जों डिप्रेसनाव सिना नांनाय जों बडि हरो जोंनो बर' सरकार सलामो ताबुक जोंनो सुखु जागि दं आमो लुकुरक क्लियर होना नांनाय अब बुइ राजनीतिनि कगिया जदा कुबै कक आबनो सुनसिबाय जोंनो सरकार सलामो जोंनो सुखुलुक जागौ आबन बागनि सिनि आं कयना मुसुं जे सरकार तंनाय ताबुक जि मिनिस्टार जौथ मिनिस्टार तंनाय र बंनि वानसु मनो स्लाइना नांनाय डिप्रेसाङै आं डिप्रेसन बायसे फाइमानि भाषा फैनानै वानसुइ आबनो बंनि वानसु मनो स्लाइनाय जे अ सल्यूशन अफ जों फाइ नांनाय दिनै बंनि वानसु मनो फाइना नांनाय ताके सल्यूशन अ माइंडसेट जे वानसु मनो आम स्लाइ जायनि बागैनो दा बाबो सल्यूशन फाइया हायने बागै आं कयनाय दा मिनिस्टार तंनाय रङ सबनो सल्यूशन फाइना स्क्रिप्ट सेलेक्शन कमिटी पवित्र सरकारनि अलरेडी रिपोर्ट दं ताई तामनि फार्दर डिस्कशन नांबा ताई कुन डिस्कशन खालाम नांगिया सुलुखा आरटीआईनि रिपोर्ट मते तामो चीफ मिनिस्टार जेफोर सुलुखा अबनि तेनै कुनो बसर कैबिनेट डिसिजन दिसा जाका आरो लिप्लाइ जों मांखा जे अबन तेनै वाइट टाइम प्रोसेस खालामजाका हाइफानो चीफ मिनिस्टार बिफानि रिटार्न नोंनि थां फाइल तामानि सिर हबो ताइबो डिस्कशन नां केसन तानि ताइ डिस्कशन नां सिनि केसन डिस्कशन नां मांग थांसिनाय सल्यूशन खालायावै ताउ सल्यूशन लामासे माथाने आरो बायदिसिना आन्दोलन बिनि अरो दुइटा जरा हाकेनो जों फाइनाय बुसकांनि मास रगबो जों आन्दोलन खालायनाय सिनामा मानथायना मानिया सार